আপনালোকে গুলি চলাই আমার বড় মানুষ উপরত বহুত ইনজাস্টিস কৰিছে আৰু আমি বড় মানুহ হিচাপে এই জাস্টিসৰ কাৰণে যি কাম কৰিব লগা আছে সেইটো কৰি যাব। दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि दिनावहाय बा दिनैनि मडार्न एजआवहाय जाहा थाहा जानला मोनला खामानिखौ मावनो हानाय क्षमता गैला। Hello everyone, once again welcome back to the channel. जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं आरो आसा खालामबावदों नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मानोना दिनैनि भिडिअआव आङो जोबोद दुखुनांथाव फिल खालामदों। सरि फर एसामिस लेंगुवेज, आङो बारा एसामिस लेंगुवेजखौ रोङा गाइसमोन, रायजोफोर, दैदेनगिरि सारमोन, अब्लाबो फंनै फंथामसो बुंनाय जानोसै, नायलांदो गाइसमोन। नोंथांमोन बयबो मिथिखागौ मैया दाख्लैसो लेटेस्ट मैयाखौ हमना लादो जे सासे बर' सुबुङा माखासे फरेस्ट अफिसनि माखासे कर्मचारिफोरनि गुलि गावनायावहाय जोबोद दुखुनांथावै जखम जादों। राइट साइड अफ दा चेस्ट, बिखानि राइट साइड बाहागोआवहाय नांदों गुलिया, जोबोद दुखुनांथाव। बेबादिनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थांनाय माखासे समफ्रावबो सासे उन्दै सुबुंनि जिउखौ खहा खालामखांबाय। बेवहाय जोङो फ्राय बर' सुबुंफोरा ओंखारनानै एबा आबसुआबो ओंखारफानानै बेवहाय आन्दलन खालामलायनाय जादों। अब्लाबो दिनै फिन खेबसेबाव बे जाथायखौ नुफिनबावबाय। मा बुजायदों बेनि गेजेरजों, मा दिन्थिनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ, स्पेसियेलि जोङो रिजार्भ जोंनि एसटि एरियायाव मा खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोना बयबो बुजिसिगौ। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों बर' हारिनि थाखाय बेबादि लागातार এনেকুৱা एबार নহয় दुबार যে ঘটনাটো ঘটি গ'ল। বহুত লজ্জাজনক কথা গভৰ্ণমেণ্টৰ কাৰণে তেনেকুৱা ঘটনা ঘটিব নালাগিছিল, তথাপিও আমাৰ ওচৰত এই ঘটনাটো ঘটি ग'ल। दा जोङो जोबोद दुखु मोनदों। दा जायगा आरो सुबुंखौ खोन्थायाबाबो जासिगोन गाइसमोन, नोंथांमोन रायजो राजाफोर, नोंथांमोना मिन्थिखागौ, गोबां निउस पर्टेलफ्रावहाय नुबाय। दा बिथाङा चिरां डिस्ट्रिक्ट रुनिखाता पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सेलेखागुरि 1 नं गोजोनपुरि गामिनि लामा सरन नार्जारि, बारा एज जायाखै, 40 to 30 years oldनि गेजेराव, मिन्थिनाय बादिबा रिपर्टआव मोननाय बादिब्ला 36 खोन्थादों। दा बिथाङा न'खर सालायनो थाखाय रेन्ज अफिसार, रेन्जार, नोंथाङाबो गोसोआव लानांगोन माखासे ल'खौ, जाहा थाहा गुलि बाहायबा जानाय नङा। মই এজন বড় ব্যক্তি হিসাবে রেঞ্জ অফিসারত রিকুয়েস্ট কৰিব বিচাৰো যে আপোনালোকে খুব সাৱধানে আপোনাৰ কলিগ সকলে চলাই যাব লাগে, কিয়নো এইটো বহুত লজ্জাজনক কথা আপোনালোকৰ কাৰণে যে এটা পৰিয়াল চলাৰ কাৰণে বা ফেৰৰ কাৰণে জংঘলত যোৱা এজন ব্যক্তিত গুলি মাৰাটো বহুত লজ্জাজনক কথা। যে गावनि उदैखौ सुफुंनो बा न'नि परिबार न'खरखौ सालायनो थाखाय बन लायनो थांनाय सासे सुबुंखौ बेबादि फरेस्टनि मानसिफ्रा, फरेस्ट गभर्नमेन्टनि अफिसियेलफ्रा, साख्रि मावग्रा सुबुंफ्रा गुलिजों गावनो नाङामोन। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा।
गुलिनि अनगायै गोबां बिथांनाव होनो हानाय साजा दङ जुदि बियो आयेनखौ सिफायथारदोंबा। फरेस्ट एक्टनि प्रभिजन्सफोरखौ फरेस्ट एक्ट 1927 एन्ड फरेस्ट एक्ट 1878खौ जुदि सिफायथारदोंब्ला बेनि थाखाय माखासे लाठिचार्ज, फाइन्स बा माखासे फिजिकेल पानिशमेन्ट बेफोरखौ होनानै दोननो हायो। खिन्थु बे गुलि गावनाय बेबो बिखा सिद्दा आगदायाव थब्लं फैलायनाय बेयो आयेन बेरेथि। जों मिथियो थांनाय माखासे समफोराव जवा हमवेट फरेस्ट डिपार्टमेन्ट खारने बहुद माने पावार टु गभर्नमेन्ट दिसिल जे थांनाय समफोराव माखासे फरेस्ट डुइलार्स एक्टनि गेजेरजों माखासे फरेस्ट भिलेजफोरखौ फरेस्ट एरियाफोरखौ खुब पावार होनानै बेंनो दायथ' होनाय जादों फरेस्ट डिपार्टमेन्टनो। आरो बिथांमोना बे ओनसोलखौ रैखा खालामनो थाखाय बिथांमोननो आर्म्स होनाय जादों। बे बिथिंजों नङा जे सोरखौबा गावनो मोनो। जे गावनो मोननायनि खेथ्रआव जुदि नोंथाङा जुदि आयेननि राहा लाथारनो गोनां जायोब्ला बा नोंखौ बबेबा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बबेबा ग्रुप अफ कमिउनिटिया गाग्लोबोबा बेनि एगेन्स्टआव एफआइआरबो होनो हानाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव मोन्थाय दङ। दा बेफोरबायदि आयेनखौ लानो हायो। आरो जाय सुबुङा लामा सरन नार्जारिया बे फरेस्टआव जायगायाव हाग्रा सिङाव थांनानै बिथाङा बा ससेसिम बे फरेस्ट एरिया नङैसिम फैखो ना माखोमोन ना हजों जायगायावनो गावदों बिनि सायावबो माखासे आयेना डिपेन्ड खालामबावो। बेखौ नोंथांमोन फरेस्ट अफिसार बिथांमोनाबो मिथियो, गाइस मोनाबो मिथियो, रायजो राजायाबो मिथिखायो। आरो आंबो बेखौनो बुंनो लुबैखादों। खिन्थु दानि मडार्न डेम'क्रेसियावहाय पलिटिकेलि, ससियेलि, इक'नमिकेलि माखासे पावारखौ सिज खालामना होदों। आरो बेवहाय गुलि अर्डारनि खोथायानो फैया। माखासे गोदोनि दिनाव पावार होनाय समाव गुलिखौ जोङो माखासे मोसा मुफुरनिफ्राय गावखौ रैखा खालामनाय, माखासे एटेकनिफ्राय रैखा खालामनायाव बाहायो। उफाय गैथारियाव जोङो जानजिनिफ्राय गाहाय बाहागोआवसो गुलि बाहायनो मोननाय नुनो मोनदों। खिन्थु दिनैनि समाव खुनु सासे दाय गैयै सुबुंखौनो मा हिसाबै बिखा गेजेरजों थब्लं थांलायनाय गुलि गावनो मोनखो फरेस्ट डिपार्टमेन्टआ? মই এইটো সদায় प्रश्न करिम रुनिकाटा रेन्ज एरिया रेन्जारत प्रश्न करिम रेन्जार सारत प्रश्न करिम যে এনেকুৱা ঘটনাটো কিয় ঘটিলে আপুনি এনসাৰটো উত্তৰটো দিবই লাগিব আমাৰ बर' মানুহৰ কাৰণে। बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय। जुदि आमी जिकुनु कन्डिशনত फरेस्ट एक्ट प्रविजनটো ভায়োলেশন কৰা হয় তেন্তে আপোনালোকে আমাক আপোনাৰ নিয়ম হিচাপে পানিশমেন্ট দিব পাৰে। ইয়াৰ অৰ্থটো গুলি চলাব পাৰে এইটো নহয়। আপোনালোকে গুলি চলাই আমাৰ बर' মানুহৰ ওপৰত বহুত ইনজাস্টিস কৰিছে। এইটোৰ কাৰণে আমি মনত দুখ লাগিছে আৰু আমি बर' মানুহ হিচাপে এই জাস্টিসৰ কাৰণে যি কাম কৰিব লগা আছে এইটো কৰি যাব। মই আজিৰ দিনত কৈছোঁ আপোনালোকৰ ওচৰত। दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि दिनावहाय बा दिनैनि मडार्न एजआवहाय जाहा थाहा जानला मोनला खामानिखौ मावनो हानाय क्षमता गैला। साफ्रोमबो सुबुङा नैबे मडार्न एजआवहाय कनसियास जाबाय, आयेन कानुननि फारसे नोजोर होनो रोंबाय। बेखायनो फरेस्ट रेन्जार अफिसार बिथां रुनिकाटा रेन्जनि बिथांमोना जाहा थाहा बेबादि खामानि मावनो मोना। नेक्स्ट टाइमनि खोथा नङा बेयो। बे जाथायनि थाखाय जेरैखि जाया जास्टिसा जाथारनांगौ। दा बेखौनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजा, जोंनि बर'नि दैदेनगिरि आरो आंनि आंगो लोगो गाइसमोननिसिम बुंहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय।
Thank you very much for watching. Love you all guys.